खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 24 जानुवारि सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जिउनि मावनो लानाय हाबायाव जेननांनो हागौ दुखुनि सान। बृष राशि। नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लानो हागोन, समाजाव मोजां मुं गोसारगोन। मिथुन राशि। बेफार फालांगि खालामनायाव रांखावरि आरजिनो हागोन, नखराव दोहोन बांगोन। कर्क राशि। नोंथांनि अहंखारावनो रांखावरि जामलांगोन, गोबां दुखु खस्थ सहायनांगोन। सिंह राशि। सानै आंगोनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो हागौ, अनलायनाया गैया जागोन। कन्या राशि। समाजनि थाखाय मोजां हाबा मावना होनो हागोन, समाजाव नोंथाङा मान मोनगोन। तुला राशि। गोजौ फारसे दावगालांनो नाजानायाव गुबुना हेंथा होनो हागौ, दुखु दाहाजों साना बारलांगोन। वृश्चिक राशि। धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांगोन, नखराव गोजोन गैयै जागोन। धनु राशि। सानस्लाबनो हायैयाव गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, गोसोआव गिखांनाय फैगोन। मकर राशि। नखराव दोहोन बांगोन, गासै जेंना जेंसिफोरा जोबस्रांगोन। कुम्भ राशि। नखरनि रां रुफाफोरा जोबस्रांलांगोन, खैफोद सोमजिनो हागौ। मीन राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा मोजां जागोन, सावस्रिखौ जोबोरैनो मोजां मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।